First time in life. Thank you. That license lu kubibay. Kena asolsin थारलै नै नै सासेया लोगो मोनबाय थायो गासिखौबो लोगो मोनो दा नोंसोरखौ गदङा मानि बाथोन गदं सागे थग बेदर खारै बा नैबे नै खुलुमबाय लोगोफोर होमब्ला ओंखारबोबाय जोङो थाबायबोबाय मर्निं वाक बायदि जाबाय ससे माने जोङो दा बास गाखोसिगोन गुन गाखोनो नाजादों 6 AM नि सानै लोगोफोर दंबाव आदा अफ्रिजों आदा मिथुजों जों दा फाखन गयारिजों सोमदोन बरगयारिजों थाबायबाय आरो जों पार्सनेल गारिजों थांनो मोनाबा बिदिनो थुख्रा जायो लामाफोरा थो बागि होमब्ला जों होबाय फिरफिलिजों आरो सानैया मा अबस्थायाव दं मिथिया उन्दुनायालाय मोजाङानो जाखायाखिसै बयबा फुङाव थांनांगौबाथाय उन्दुनाया थिग जाखाया आंनियाथ' going to Tripura with traditional dance Ada Mitu खुलुमखा औ जों त्रिपुरा थाङै दङ औ मिथिबाय औ अरजाया जोंनि सापागुरि बास स्टेन्डआव सफैबाय दाथ' गुवाहाटि बासआ बारा सिन्था गैलानो एभेलेबल बास माने नैबे आदायानाव फैलानो टेनसन गैया फनबो खालामनो हायो आदानाव 15 मिनिटनि उनावनो 15 मिनिट खयथानिफ्राय खयथासिम फुङाव 5:30निफ्राय नोंथांमोनहा माबा 7:30सिम 15 मिनिट मोनगोन ओमफ्राय बिनिफ्राय आधा घन्टा मोनबाय थागोन एकदम 4टासिम आच्छा लास्ट गुवाहाटि बास खयथा लास्ट ट्रिप 4टा आदा मिथुआ टेनसन जादों नामा टेनसन गैया जिबनाव टेनसन गैया आङो गुनगुन एसि बास गुनगुन एन्ड आदा अनसुला एराइभ्स खुलुमखा फुं गाहाम नै बेबो ट्रेडिसनेलावखा औ दे बाय आब'आ दोनबोदों नै गुमै अफ्रि थेंक इउ जोङो सफैबाय नै गारिया दिस इज गुनगुन द ब्रेन्ड क'क्राझार टु गुवाहाटि बिराद स्टान्डार्डसैलै गारिफ्रा फुल एसि हा दादा येस गाव गाखोखांबायथाय माबानो बायो जाहैबाय दा नै माथो ड्राइभारानो ओंखारलांबायसो दे सिटना जोङो मा नाम्बाराव मोनखो 27, 28, खारबाय बासआ अब्लाने जोंनि केथेड्रेल चार्च सापागुरि दा खोथाया जाहैबाय लोगोफोर मा जोंने माने फ्लाइट गाखोहैनो थांनो थाखाय जोंना 4 घन्टा लामा नङा औ ओमफ्राय जों फ्लाइट गाखोगोना 55 मिनिटसल' 1 घन्टा बासआ बेसेबां स्पिडआव खारदों खाराखै जेबो मिथिया थाललानो मोना जायखिया मोजां उन्दुनाय जायाखै दो उन्दुलांनायसै ससे लोगोफोर दामाबो गोसानि ना 300 थाखा टिकेट एसि फेसिलिटिया मोजां नै गावबागावनि लाइटबो दं ओमफ्राय नैबे एसि बेन्ड भलिउम नैबे खमायग्रा बारायग्रा बाहायो बास खयथासै गुनगुनथा 8টা सब क'क्राझार टु गुवाहाटि এতিয়া এনেকা সব নতুন আপগ্রেড করেছে কয়টা গাড়ি চেঞ্জ করেছে রে কয় বছরের পৰা এই যে আপুনিও অলপ নতুন নাকি কিমান বছর হল আপনি এতে 5-6 বছর ইয়েস না एसे उन्दुयै मायै फैबाय ओमफ्राय गुवाहाटि मोनफैबाय दा मोनफैबाय जाहैबाय सराइघाट दालां ओमफ्राय बुरलुंबुथुर दै उन्दुखांबाय दा आदाफ्रि येस राखांबाय नाउ वी आर इन बुरलुंबुथुर दैमानि सायाव येस बावैसोनि उनाव बुहुमनि सायाव थांसिगोन एन्ड दिस इज जालुकबारि माने जालुकबारि मोनफैबाय जों ओंखारबाय टिभिखौ नायहोआखिसैलै जोंनो नै टिभिया नायहोआसै আমি বাইক নাযাম গরম जाबाय एबाराव गरम जाहैबाय आदा उफ्रि नों बेहाय हासुनो हायो इदि हासुनो हागोन नोङो हाया आंबो हाया दा जोङो थांगोना जाहैबाय बेजों थांनायसै मा होनना टेक्सि ड्राइभार गानासै ना नायथु बजाय दियो टेक्सि गारि लय जाम शिलंत लो फुएल तेले भरा ना नेকি रास्ता तेल हेक पाले शेष नाम की दादा राजीव आली
Rajiv Ali Darani gaरियाव जों गाखोबाय Wagoner Aransula Yes, how are you? Good. Yes. Chalakana Birbai जों on the way to airport. Come on. Wah, दा bir bab iman gura ba lage ete. Guroi gura. Oh, Rajiv Ali da. Oh. যেতিয়া গাড়ি প্রথম মানে দামাদামি করে তেতিয়া অলপ কম কম হয় না তাৰপিছত গাড়ি যেতিয়া সবে বহি যায় সব মিলি যায় বেলেগ লোক বেলেগ গিলা এরকম করে না নকরে এনেকা করে না लोगोफोर होमब्ला on the way to airport हाबबाय जोङो yes wishes you a safe journey okay thank you अब्ला दिनै जिबनाव फार्स्ट टाइम बिरसिगोन जों साथामा फाखन आं ओमफ्राय आदा अनसुला आदा अफ्रि माने जों साथामा फार्स्ट टाइम बिरगोन बे मालाय हे बेना माने थांलाय फैलायानो बे होमब्ला फैबाय आमी खर ना मेम माबा माबि माल ना लांग्रा yes हाबबोबाय होमब्ला जों सिङाव एयारपर्ट सिङावहाय हे गुवाहाटी दिवाली अफारखौबो खोन्थादोंलै बेयाव नोंथां नै जोंने गामसाजों फैनाया दा समायदोंब्रा नै खेला मोनदों गुड जोंथ' जेबो मिथिया हाबनोल' मोननांगौ जोंना बेजों हाबलांनांगौ जों माबायदि मोनदों आदा मोजां लाइफआव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स गुसु चिरांनि समदान फंबायजों माजों लोगो मोनलायबाय जोंहानो एयारपर्टआव मावग्रा मावग्रा लोगो मोनबाय नालाय मोजां मोनबाय मा खामानिब्रा आं एमएसि नि बन थायो जों प्रटकलाव आच्छा जों लोगो मोनबाय थायो गासिखौबो लोगो मोनो दा नोंसोरखौ सिनायनाय हिसाबै आं लोगो मोनबाय रायज्लायबाय जोंनि चिरांनि होनदों नामा चिरांनि मोजां मोनबाय दे प्रटकलानो थाफाबायना जोंना बैयो सारा आच्छा होमब्ला बयनबाय दा आसल मालखौ इन्डिग' जों बिरसिगोन आदा अफ्रिया बे आन्दायनायलै बे सारखौ लोगो मोननाया साबसिन जाबायलै बे फ्राब फ्रिल' सोलांजोब्बाय नै जोंखौहाय सर नमस्कार अच्छा मैं सर गुवाहाटी सर इमार गुवाहाटी एयारपोर्ट फैसु सर गुवाहाटी या दान हाबगासिनो मोनबेसे बारबोनांगौ नैबे वेटिं एरियायाव फैबायलै एयारपर्ट सिङावहाय दखानफ्रा मा थायो बेखौ नायनि एसे दे पुमा ब्रेन्डनि दं नै बेवहाय ओमफ्राय नैबेबो थाबावोसो नै नायदो दामा बेलाय मायो मेनुआ देखायब्रा बा बेस्ट प्राइस नै टि सार्ट स्पट मा होनो वाइन शप लोंनो हायो ना माथो लडिं आनलडिं उनजोंहाय आकाशा एयार थाखो चेकिं खालामखांनानै दासो बेयाव आरो मोनसे लाइनल' गैया नायलाय हनै थाखो चेकिंनिफ्राय लाइना ओरैबायदि गोलाव लाइन जाखायो नै थाखो चेकिंनि उनाव धै मोनलाय गंगारनिसो गोजौ जाम्फौ जों थांनानै खुलुमखा जाहैनोसै आरो आदा अनसुला रेडि येस जोंनि फ्लाइटआ रेडि हरै माने मोनसे खोथा फ्लाइट गाखोनायनि सिगां आरो बास खेबसे गाखोबावनांबाय जों दा गोबाव बास गाखोबोखाबाय बालायलांबाय नै इदि गाखोनांबाय एयार इन्डिया एक्सप्रेस होमब्ला बिदिनो जोंखौ लानानै थांगासिनो दं आरो ने दा लानानै बय थाङो फिदिंबायगासिनो नैलै जोंखौ फिदिंबायगासिनो आदा बिथिं ओइनो फैगासिनो आरो गंसे ओरै खेबबाय ओंखारबोबाय ओमफ्राय जोंनि फ्लाइटआ जाहैबाय बे हाबनायसै होमब्लाने नोगोद दावरावथारलै नै फांखाया ओरै गाखोबोबाय आरो ओके एन्ट्रि फर्स्ट टाइम इन लाइफ yes
To help us get through, please keep your launch signal overhead. Gakwbai umla. Bel fiting mannaंगौ नङा दाउफ्रि. दाहाय मारिगोन अ. एला मोनसिगोन बिसोर बुंबायानो मथा मथि ने आदामिथु बुंबाय फ्लाइटआ बुंबाय ओमफ्राय जोंबो जिरायबाय मा दं खाफाल दं जों गाखोनायखाय मानसिया खुदा जादों नै नङाबा खालि खालामनानै आगरतला थांनाय नालाय थांग्राफोरा खम जायो बिदिथिं फ्लाइट सिङावबो मावो खामानि गुसुं जर्निब्लाबो त्रिपुरासिमब्लाबो उइदिन नर्थ इस्टब्लाबो गुसुंब्लाबो गाखोनायनि एक्सपिरियेन्स अब्ला फ्लाइटना स्टार्ट जाबाय लोगोफोर नै बिरजेनबाय गोदानदोंलै माबाया मोजां जायाखै बिरबाय होनब्ला लोगोफोर बोरै बिरजेनना एसे बोरैबा मोनो बेनो आरो दावखोबावबाय नै लास्ट स्टेप बियो लास्ट जानो हागौ एबार दावखोथारबाय गोजौआवसो बहुद गोजौआव थांबाय आरो एबाराव दाउसुला साथा लाइटजों नायनाय बायदि मा होनदों नों दान्दिसेल' गोग्लैबाय गोजौजों फैनायनि होबथा होबथु गैया स्पिड ब्रेकार गैया टार्निं गैया सोर फाग्ला बानायबायालै बिदि गोजौजों बिरलांनाय हा बे गान्देवला राजाखौ आरो बिदि जौसे दंबा दङ बिरबावसो नांगौ हगारजेननायाव दावखोजेननायाव बोरैबा मोनो ने नों जेबो मोनला दा आं मोनला बेयावल' मोनखादोंमोन फिसा हिनजावखौलाय इदि सानदों माला मोजां जायगायाव बिरगोन माब्ला समान खारगोन माने जोङो फार्स्ट टाइम ना एसे गिनायबो फैदोंलै ना ओंखारजाथावब्ला हाथुराजों गासिनो बारनाय दा मोजाङै मोजां खारगासिनो दं हाजोआव नै गाहायाव मेघालय बेखौनो हाजोजोब ना अब्ला लोगोफोर फाइनालि लेन्डिं जाबाय दे नै लेन्डिं जाबाय नै गाहाय खारबाय माने साखाया अलरेडि हायाव नांखाबाय आरो नै थाथ'फैबाय लेन्ड जाबाय फाइनालि सेफलि लेन्डेड मा जाखो गिदोंमोन नामा सेफलि लेन्डेड गोजौआव मानसि लेन्डेड सेफलि सफैबाय होनब्ला बिरख्लायबाय त्रिपुरा आगारताला सफाइखा केपिटेल अफ त्रिपुरा आगरतला राजथावनि आगारताला जों सफाइखा खुलुमखा बयखौबो सफैबाय नालाय ओंखारबाय थेंक इउ इन्डिग' नामा थेंक इउ इन्डिग' थेंक इउ ada bitwa siang welcome to Agartala yes आरोबाव बास ससे फाखु दाखु जादों बेलाय दानालाय हायथायालाय बास गाखोफिनलायबाय How are you feeling? Fine. Yes. Wow. बे जाहैबाय आगारतालानि एयारपर्ट मोजां नाङो बेयावहाय नै बे जाहैबाय एयारपर्ट अफ आगारताला बेवहाय बिसिनि माखासे क्राफ्ट ट्रेडिशनेल माबाफोरखौ नुनो मोनबाय नै बेवहाय मानो मावग्रा माग्रा माबा ट्रेडिशनेल शौ माबा दङ जाहैबाय नै त्रिपुरानि वाव ओंखाम उखैबाय ओमफ्राय बेनोसै एयारपर्टआ आगारतालानि एयारपर्ट ओंखाम उखैबाय दा ओंखाम जाहैनायसै बेबो माबा माबि दिन्थिबाय थायोलै नै आरोबाव ट्रेडिशनेल बिसिना बिदि औवाजों रायदोंजों बानायनाय बिराद आगजु बानाय जाहैबाय बिसोरो हेन्डिक्राफ्ट अफ त्रिपुरा वेलकाम and finally exit मुसुखा राजानि मुसुखा महाराजा वीर विक्रम किशोर एयारपर्टआ
लोगोफोर होमब्ला बेनोसै आगारताला त्रिपुरा स्टेटनि राजथावनि बेयाव मोनफैबाय ओमफ्राय एसे जानो नाजानायसै एसे बिसिनि स्टाइलनिखौनो जाग्रोखानाय ट्रेडिसनेलखौनो दिनैहाय आन्दारस्टुड आदा उफ्रि औवा दं नै मा दं ओरैहाय औवा गायदों येस मोजां नुदों नैबे नै स्राय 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 मा बिफांथाय नै महाराजा बीर बिक्रम एयारपर्ट आगारताला बेयावनो पिंक कालार अट' दंलै ओरैहाय नै पिंक कालार अनलि आसलफ्रा गामसा पार्टिया होमब्ला जों मय थांगोन ओइ मय थांगोन एबा पिंक कालार अट'आव गाखोसिगोन जों नै ओरैनो पिंक कालार मनफर्ट नगराव थांसिगोन जाहैबाय जों मानो पिंक कालार फुनो रासिगावलाय मिथिया बेयावथ' भाषाफोरा बेंगलि हिन्दी इंलिश एन्ड कक बरक सबाइखा आगरतला सबाइखा आदा उफ्रिया लोगोजों रायलायहरबायलै नै आगरतला सबाइखा ओरै थाबाय नै सिटिया ओरैहाय ओमफ्राय जों ओरै दावखोबाय बाब मा फानो रायावलाय ए फुथुला माबा फानो नै ओरैबो एसे हाजो हां साइज जाबाय लोगोफोर नै ओइ टुकि अफिस ओइटा कि अफिस नाखि दादा आर्मी केम्प ए आगरतलानि आर्मी केम्प नो बेबो आर्मी केम्प जोंनि बायदि ओरै सिरिल' होनाय दङ र' आगोलो मोनफैबाय होमब्ला मनफर्ट ना मा होनोमोन बेखौ मनफर्ट नगर सेंखारुखामि चलो दासो मोनफैबाय ओंखाम उखैबाय फुंनिफ्रायनो जायाखै फुंनिफ्रायनो ओंखाम उखैबाय लामाया बिदि नै सिनिया गामियाव जों गामियाव हाबबाय सेन्ट ग्रेभेल इयो ना सिमेन्ट होनाय ना सेन्ट ग्रेभेलल' नोगोद दुगा थाबायदोंलै बिसोर सानैया बा गामसा गावनि जायगा एरिया एसे माने गामिद्राय नङा आरो ने टाउनहां माहां बिल्डिङै माय एसे एनै दङ नै न'फ्रा मोजां माने एसे मोजां न'खरफोर साख्रिआवलाफोर थाफैनाय खोमा बे एरियाया ओरै फैबाय नै मा बेलाय सकेरें बापटिस्ट चार्च बेजों हाबबाय नै ओरै थाबायबोबाय नैबावनो जों हाबफैग्रोबाय आरो इयाव दे बाजै खुलुमखा बेबो मायो एसे ओंखाम जाना लानायसै आदा मोनावहाय ओंखाम बे मा आखाइ सुग्रा बेसिन मा बानायनाय माबानि गामलानि नै माइ जानायसै गदङा मानि बाथोन खारै साखैबाय बाहान माने मा खारैनि अमा बेदर बियो खारैजों अमा बेदर साखैबाय अमा बाहान दालि बे गदक बाथोन नामा बाथोन जायखिजाया बायदिसिना बयल लाब्रा ना मा होनो बेखौ बे ना ए बा नैबे नै बे माबा मसदें अमा बेदरजों मा रुनाय बयल बाथोन बेथ' स्लाद जाबाय नै जानायसै होमब्ला फ्राय बिदिनो जाबाय थाखायो नामा सिनिया बे आदाया मा मावो होनदों आदाया सोंदोब्रा बर'नि बुजिया ना बुजियो टिचार फोरोंगिरि आरो आदाया आंनि आदा बेनि आदा मिथुनि आदा ओमफ्राय जोंनिबो आदा जादेनि होमब्ला दिनैहाय बे इसिनि ट्रेडिसनेला मोनबेसे हाबखो इयाव कदक हाबबाय ट्रेडिसनेल साखै आरो आदा उफ्रि जोंनि टाइम नंगौना नङा दे बुंदो नों जोंनि टाइमला जोंनि जानायनि टाइम नंगौना नङा बरिया थेंक इउ हामबाय
नोंसिनिया माबा सङो बारा आमाया बुरजा जानो हायो ना जायगायानो गैला स्लिम स्लाम जाजोब्बाय जोङो नै साफा ओमफ्राय जोबथ'बाय भिडिअ'आबो बेयाव दोनथ'बाय ओमफ्राय नेक्स्ट बेरायनाय मानाय माखासे जायगाफोरनि भिडिअ फैसिगोन बेयो बेयाव जोबथ'बाय थेंक इउ